जारिमिना खालि सोरबा राजा एबा दावहारु बिरखौल' गावनि गोसोआव एबा बिखायाव सोनानै दोनाखै, नाथाय जारिमिननि बिखायाव बै सुबुंफोरखौबो सोनानै दोनदों जायफोरा खोलोमखौ थुंग्रिनिख्रुइबो बोलोगोरासिन खालामदों। बैफोरबायदि सुबुंफोरखौबो जारिमिना गावनि बिखायाव सोनानै दोनदों। दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों बेबायदि सासे बेक्ति एबा सासे सुबुंनि बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दङ, जायहा बै 12 सेलाफोरनि गेजेरावबो गैयामोन, जायहा मोदोम लानानै एबा मोदोमजों जिसु ख्रिस्टखौ नुवाखै। जुदिও बियो जिसु ख्रिस्टखौ मोदोम लानानै लोगो मोनाखै, गावनि मेगनजों नुवाखै, अब्लाबो बियो जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ बुहुमनि मोनफ्रोमबो खनायाव बेखेवनानै होबाय एबा गोसार होबाय, जायनि मुङानो जादों लुक एबा लुकास। जाय लुकासनि सोमोन्दै जोङो रायज्लायनो थांगासिनो दङ, बियो जोनोम मोनदोंमोन जाहैबाय साइरियानि एन्टियक होननाय मोनसे जायगायाव। एन्टियकआ बै समनि ग्रीक रमनि मोनसे मुंदांखा नोगोरमोन, जि नोगोरा मोनसे गोबां जौगानाय। बे नोगोराव देहा फाहामसालिया मोजांमोन आरो बिगियानखौ लानानै गोबां जौगानायमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना मोनथिगौना, लुकासआ जिहुदी नङामोन, बियो सासे जेन्टाइलमोन एबा गुबुन हारिनिमोन। लुकासआ सासे डक्टरमोन, डेट मिन्स फिजिशियानमोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, लुकासआ जे सासे डक्टरमोन, फिजिशियान्समोन, बेखौ कल'सियानि 4:14 सिरिया फोरमान होयो। बेयाव लिरदों जाहैबाय जोंनि अनजाग्रा डाक्टार लुकास होननानै, जोंनि अनजाग्रा डाक्टार लुकास होननानै बेयाव फोरमान होदों जे लुकासआ सासे डक्टरमोन होननानै। लुकासआ उन्दैनिफ्रायनो फरायनायाव गोबां गोख्रों मानसिमोन। बियो ग्रीक भाषा गोरोंमोन एबा ग्रीक भाषाखौ बियो सोलोंदों आरो बियो सासे डक्टर जादोंमोन आरो बियो सासे जारिमिन लिरग्राबो जादोंमोन। मुलि होनायनि गेजेरजों, ट्रिटमेन्टनि गेजेरजों एबा सिकित्सानि गेजेरजों बियो बेरामफोरखौ सोखानानै होनो हायोमोन। नाथाय बियो दासिमबो बै बेरामि आत्माफोरखौ सोखानानै होग्रा बै आत्माखौ लोगो मोनाखैमोन। नायगिरि नोंथांमोन, बेखिनियावनो मोनसे बाथ्राखौ बुंनो हास्थायदों। गोबां समाव गोबां सुबुंफोरा लुकासआबो सासे जिसु ख्रिस्टनि 12 सेलाफोरनि गेजेराव सासे होननानै गोबां सुबुंफोरा साननानै लायो आरो गोबां समाव गोबां बेक्तिफोरा गोरोन्थि खालामनानै बेखौ बुंफ्लाङो। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, बे जाहैबाय लुकासआ गोथां थानाय समायाव जेब्ला जिसु ख्रिस्टआ दङमोन, बै समाव लुकासआ जिसु ख्रिस्टखौ लोगोखौनो मोनाखै, जिसु ख्रिस्टखौ नुवाखैनो। बाइबेलाव जेरावबो नोंथांमोना बे बाथ्राखौ मोननो हानाय नङा जे लुकासआ जिसु ख्रिस्टखौ लोगो मोनदोंमोन एबा लुकासआ जिसु ख्रिस्टजों लोगोसे रायज्लायदों। बेफोरबायदि बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोननाय नङा। मानोना जि समाव जिसु ख्रिस्टआ गालिल आरो जेरुसालेम फारसे एबा जेरुसालेमनि बे ओनसोलफोराव गाहाम रादाबखौ फोसावबाय थादोंमोन, बै समाव लुकासआ एन्टियकआवसो दंमोन। नाथाय जेब्ला जिसु ख्रिस्टखौ क्रुसाव दोनबाय एबा क्रुसाव आलायबाय आरो सानथामाव थांखांफिनबाय आरो बे रादाबा गासैबो ओनसोलफोराव, गासैबो जायगाफोराव जेब्ला सहैबाय आरो बै बाथ्राफोरानो जेब्ला गासै जायगायावबो गोसारबाय जे जिसु ख्रिस्टआ सिखांबाय, सानथामाव सिखांफिनबाय, आरो बे बाथ्रायानो लुकासनि सोलायनायनि मोनसे थावनि जाबाय एबा मिरु जाबाय। बेनि उनाव नायगिरि नोंथांमोन, लुकासआ मा खालामखो मोनथिगौना? बेफोर गासै रादाबफोरखौ, खबरफोरखौ मोननायनि उनाव लुकासआ सिरि सिरि थायाखै। लुकासआ बै सुबुंफोरखौ लोगो हमफैबाय जायफोरा जिसु ख्रिस्टजों थादोंमोन, जायफोरा जिसु ख्रिस्टखौ लोगो मोनदोंमोन, जिसु ख्रिस्टजों सावरायनो मोनदोंमोन, आरो बै 12 सेलाफोरखौबो लुकासआ लोगो हमदों। आरो सायख'जानायफोर जि 12 सेलाफोर दङ, बिसोरखौ लोगो हमनानै गोबां सोंलुफोरखौ खालामदों आरो बोरै जानो मोनखो बेफोर जाथायफोरा, बेफोर गासै जाथायफोरखौ जाज खालामदों आरो सोंदों आरो नायबिजिरदों। आरो जाय बाथ्राफोरखौ लुकासआ बैसोरनिफ्राय खोनानो मोनबाय, मोनथिबाय, बैफोर बाथ्राफोरखौनो थियै लिरदों होननानै लुकासनि 7:3 सिरियाव रोखायै लुकासआ बे बाथ्राखौ फोरमायदों। 2 सिरिनिफ्राय फरायनो हास्थायदों। जाजेननायनिफ्राय जायफ्रा नुबोदों आरो जायफ्रा बे गाहाम रादाबखौ जोंनि गेजेराव फोसावबोदोंमोन, बे मानसिफोरनि खोथानाय बादिनो गोबां मानसिफ्रा लिरदों। बे गासै जातिफोरनि नङै गुदिनिफ्राय उदिस लायै लायै नोंनि थाखै फिर फारि फारि लिरनाया गाहाम जागोन होननानै आङो सानबाय। जायखौ लुकासआ लिरबाय, बे जाहैबाय मोनसे गोथार जारिमिन, मोनसे गोथार फोथायनायनि बाथ्रा आरो फोथायनायनि खामानि, आरो लोगोसे गोथार आत्मानि दैदेननायनि गेजेरजों लिरजानाय लुकासनि बे लेखा एबा बे जारिमिना। आरो बे आशीर्बाद गोनां सोमोनांथाव लेखाफोरानो जादों गस्पेल अफ लुक, गाहाम रादाबनि लुकास लेखा, आरो थोनहरजानाय एक्ट्स अफ द एपस्टल्स, गस्पेल अफ लुक, एक्ट्स अफ द एपस्टल्स। बे मोननै लेखाखौ गोथार आत्मानि दैदेननायाव बियो लिरबाय। आरो बे लेखाफोराव लुकासआ जिसु ख्रिस्टखौ एरैहाय लिरदों एबा एरैहाय दिन्थिदों। जिसु ख्रिस्टआ हावरियाफोरनि लोगो होननानै बियो सिनायथि होदों, दिन्थिदों। जिसु ख्रिस्टआ आइजोफोरनि थाखाय बासायगिरि होननानै लुकासआ दिन्थिदों एबा फोरमायदों।
आरो बियो जिसु ख्रिस्टखौ दिन्थिदों पापीफोरखौ अनग्रा होननानै। आरो बियो दिन्थिदों जे जिसु ख्रिस्टआ गासै बुहुमनि बासायगिरि, गासै सुबुं माहारिनि बासायगिरि बिखौ दिन्थिदों। आरो बैयाव बियो बेरखांहोबावदों सानै बिसाज्लानि फिदिंनायनि बाथ्रा, आरो बेरखांहोबावदों सामारिया आइजोनि बाथ्रा, आरो बेरखांहोबावदों गोमानाय बोरमा मेन्दानि बाथ्रा। बैफोर गासै बाथ्राफोरा सल' एबा जारिमिनल' नङा, नाथाय बैफोर बाथ्राफोरा सोरगोखौ मिरु खालामनानै बेखेवनाय बाथ्रा गोनजा, जाय बाथ्राफोरा इसोरनि गोथार हांनि गेजेरजों, इसोरनि दैदेननायनि गेजेरजों, भिजननि गेजेरजों गासैबो जादों। लुकासआ मोनसे समाव पलखौ लोगो मोनबाय आरो बियो पलनि सासे अनजाग्रा लोगो जाबाय। जेराव पौला थांदोंमोन बेयाव लुकासआबो दंमोन। जेराव पौला साबुकजों बुजादोंमोन बैयाव लुकासआबो दंमोन। जेराव पौला जेलाव थानो गोनां जादोंमोन बै समाव लुकासआबो दंमोन। बेनिखायनो 2 तिम'थिनि 4:10 सिरिया ओरैहाय बुङो, लुकासआल' आंजों दं बेबायदि होननानै पौला फोरमायदों। जुदिअ पलजों लोगोसे गोबां मानसिफोरा पलनिफ्राय गोजान जालांबाय, नाथाय बै समावबो लुकासआ पलजों लोगोसे दंमोन आरो पलजों लोगोसे गोबां खामानि मावदोंमोन। अनजाग्राफोर नोंथांमोना मोनथिबाय जे पौला सासे डक्टरमोन। डक्टर जानानै थांना थानायाव बेसेबां कम्फर्टेबल लाइफ दङमोन, जाबायदि जिउ दङमोन, बै जिउखौ बियो हास्थायाखसै। नाथाय लुकासआ मा लामाखौ नाजावखो? बे जाहैबाय क्रुसनि लामाखौसो नाजावबाय। जि लामाखौ जिसु ख्रिस्टआ होदों बै लामाखौ बियो नाजावबाय। लुकासआ जेब्लानो गाहाम रादाबखौ फोसावो अब्लानो बिनि बुंनाय, बिनि थोंजों रावानो जाहैबाय जिसु ख्रिस्टआल'सो उद्धारकर्ता, जिसु ख्रिस्टआल'सो बासायगिरि। बे बाथ्राखौनो बियो थोंजोङै बुङोमोन। आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौनो, जि लुकासनि बाथ्रा बुंनाय, बेखौ ग्रीक सुबुंफोरा मोजां मोनाखैमोन। आरो बेनि उनाव रमनि जि दैदेनगिरिफोर दङ, बै दैदेनगिरिफोरा लुकासनि बे बाथ्राफोरखौ गाज्रि मोनबाय। गाज्रि मोननायजों लोगोसे खैफोद दङ, बे बाथ्राफोराव खैफोद दं होननानै बिसोर सानबाय। आरो जायफोरा मुसुखा खुलुमग्रा फोथायारिफोरमोन, सुबुंफोरमोन, बिसोरो गाव गावखौ लाजिनाय मोनबाय आरो बिसोरो जोंखौ लाजि होदों होननानै बिसोरो लुकासखौ सानबाय। मानोना लुकासआ मुसुखा खुलुमग्राफोरखौ खारनो होयोमोन, जे नोंसोर मुसुखा दाखुलुम होननानै बियो बादा होयोमोन, बुङोमोन। बै समाव लुकासआ बुङोमोन दि मानसिनि आखाइजों दाजानाय बे मुसुखाया इसोर जानो हाया, बेबायदि होननानै बुङोमोन। आरो बिनि उननिफ्रायनो बिनि थैनायनि जारिमिना जागायजेनो। अनजाग्रा नायगिरिफोर, लुकासनि थैनायनि बिसय जारिमिन लेखाया जे लुकासआ ग्रीसआव थैदों होननानै फोरमान होयो एबा फोरमायो। आरो बबे समाव एबा बबे बोसोराव लुकासआ थैखो होननानै बुङोब्ला बे जाहैबाय जानो हागौ AD 84निफ्राय लानानै 90नि गेजेराव एबा 90सिम बियो थैबाय एबा बै समाव सिथारजाबाय होननानै जारिमिना बेखौ बुङो। लुकासखौ सोर सिथारखो? बेखिनियाव मोनसे सोंलु खालामनो हायो अनजाग्रा नायगिरिफोर, नङा होमब्ला? लुकासखौ सोर सिथारखो? हु किल हिम? बे जाहैबाय ग्रीसनि जाय मानसिफोरा, जेरावहाय बियो गाहाम रादाबखौ फोसावदोंमोन, बै गाहाम रादाब फोसावनाय ग्रीसनिनो सिङाव थानाय जायफोरा मुसुखा खुलुमोमोन, जेरावहाय लुकासआ बुङोमोन मुसुखा खुलुमनो नाङा, मुसुखाया इसोर नङा होननानै बुङोमोन, बै जायफोरखौ लुकासआ बुंदोंमोन बै सुबुंफोरानो लुकासखौ सिथारदों। आरो बे सिथारनाय एबा थैनाया बोरै जानो मोनदों? बे जाहैबाय जि ग्रीकफोरनि धोरोमगुरुफोर दङ, बै धोरोमगुरुफोरा पाब्लिकफोरखौ, सुबुंफोरखौ एदना होयै पाब्लिकफोरखौ गुदुं खालामै रागा जोंहोयै सिथारहोदों, बेबायदि होननानै जारिमिना फोरमायो। बेखिनियावनो आरोबाव मोनसे सोंलु खालामबावनि अनजाग्रा नायगिरिफोर, नङा होमब्ला? बे जाहैबाय मानो, मा दायमोन, मा दाय दङमोन जेराव लुकासखौ जेन मानसिफोरा सिथारबाय? जेब्ला जों बे सोंलुखौ सोंगोन अब्लाना फिननाया ओरैहाय फैगोन। सेथि बाथ्रा, लुकासआ मुर्ति खुलुमग्राफोरनि, मुसुखा खुलुमग्राफोरनि उल्थायै प्रसार खालामोमोन। देट मिन्स नोंसोरो मुसुखा दाखुलुम होननानै बुङोमोन। बेनि थाखाय रायजो राजाफ्रा लुकासखौ सिथारदों। नैथियाव बियो रायजो राजाफोरनि गेजेराव, सुबुंफोरनि गेजेराव जिसु ख्रिस्टआ गोथां होननानै बुङोमोन। बेखौ बुंनायनि थाखाय रायजो राजाफोरा लुकासखौ सिथारदों। आरो थामथिया जाहैबाय लुकासनि बुंनायनि गेजेरजों गोबां मानसिफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावदों। नाथाय जायफोरा नाजावाखसै, जायफोरा जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ खोनासंनानै गाज्रि मोनदों, बै गाज्रि मोनग्राफोरा लुकासखौ सिथारदों। मानोना लुकासनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा ख्रिस्टियान जादों, जिसु ख्रिस्टखौ नाजावदों, बेयावहाय लुकासखौ सिथारनांसिगौ होननानै सिथारबाय। देट मिन्स गुसुं रावाव बुंनो थाङोब्ला बेफोर गासै खामानिफोरखौ, बेफोर गासै मावनायफोरखौ सैताना हजम खालामनो हायाखसै। बेयावखायनो सैताना मानसिफोरनि गोसोआव थांनानै लुकासखौ सिथारहोबाय। गोबां रायजो राजाफोरनि नोजोराव, धोरोमगुरुफोरनि नोजोराव लुकासआ गोरोन्थि खामानि मावदों होननानै जिहेतु सानजाबाय, बेनि थाखाय गोदोनि नेम खान्थि बायदि लुकासखौ साजा होनो थाखाय थामथिम खालामबाय आरो बेखौ हमबाय। आरो लुकासखौ फांसे दंफाङाव गोथाङै आलायनानै खानानै दोनबाय। आरो जि दंफाङाव खानानै दोनदों होननानै नोंथांमोना खोनादों, बे जाहैबाय फासि जानायनि बाथ्रा नङा, फासि होनायनि बाथ्रा नङा। बिखौ
लुकासखौ दंफाङाव दानस'नानै दोननायनिबो बाथ्रा नङा, सुनानै दोननायनि बाथ्रा नङा, नाथाय बेखौ दंफां सायाव आलायनानै खाथाबनानै दोनदों। हमनानै ला जेन बबेबा दंफाङाव माबा मोनसे नाफोरखौ फोराननो थाखायसो दोननाय बायदि बेबायदि गोबां गिथावनायै बेखौ खादावनानै दोनबाय। सानसेनि नङा, साननैनि नङा, गोबां सान नांदों थैनो थाखाय। आरो बै समाव माबायदि गाबनो गोनां जादों, माबायदि दुखु सैनो गोनां जादों, एसे साननानै नायनायसाय, नोंथाङा दान्दिसे सम साननानै नायनायसाय। सासे मानसिया उखैनाय, गांनाय, सानायजों माबायदि ताराब ताराब बाब्राब बाब्राब थैनो गोनां जादों। बै समाव माबायदि दुखु खस्थ' जादों बै लुकासनि जिउआ, लुकासनि मोदोमा माबोरै गाबख्रावनो गोनां जादों। नाथाय बैबायदि थासारियावबो लुकासआ गाबख्रावाखै, लुकासआ हाल्ला खाबाखै। मोदोमा लोरबां जालांबाय, नंगौ, मोनजायाखै, मोलोङाखै, मोदोमा लोरबां जालांबाय, नाथाय आत्मायाव बोलोगोरा जालांबाय थादोंमोन लुकासआ। अनजाग्राफोर, जानो हागौ बैबायदि समाव, बै थासारियाव लुकासआ गोसो इसिङाव बेबायदि बुंदों जानांगौ जे हे प्रभु आंनि आत्माखौ लादो, हे प्रभु आंनि आत्माखौ लादो होननानै हयथ' बै समाव बियो बुंदोंमोन। थारैनो बियो बै दंफाङावनो आलाय जानानै जिउ हगारबाय आरो बियो थैबाय। नाथाय गोथार आत्माजों लिरजानाय बै गोथार लेखाया दिनैसिमबो दं। आरो बे गोथार लेखानि गेजेरजों दिनैबो गोबां रोजा रोजा बुहुमनि सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ मोनथिगासिनो दङ, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावगासिनो दं। जाय डक्टरा मोदोमखौ नङा नाथाय आत्मानो गिबि जायगा होबाय। लुकासआ जिसु ख्रिस्ट'खौ नुवाखैनोमोन, अब्लाबो बियो गोथार जिउनि दैदेनजानायजों बियो जिसु ख्रिस्ट'नि बिसय गासैखौबो लिरबाय। बियो जिसु ख्रिस्ट'नि थाखाय थुंग्रि दैखोआखै, अब्लाबो बियो गावनि जिउखौ होबाय। नायगिरि अनजाग्रा नोंथांमोन, सोंलुआ बे नङादि जे लुकासआ माबायदि थैलांखो, लुकासआ बोरै थैखो, बे सोंलु नङा। नाथाय सैथो सोंलुआ बेसो जागोन, मा जोङो बै जिसु ख्रिस्ट'नि थाखाय थांनानै दङना? जाय जिसुनि थाखाय लुकासआ थैनानै थांबाय, मा जोङो बै जिसुनि थाखाय गासैबो बिसयाव थामथिम जानानै दङ ने? नोंथाङा थारैनो जिसुनि थाखाय गासैबो बिसयाव थामथिम जानानै दङब्ला कमेन्टआव आमेन होननानै लिरदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, मिजिंथिदों बावना थानाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना गोसोआव फैदों आरो लोगोसेयैनो खावलायनो हास्थायदों। सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावसै आरो लोगोसे लाइक होनो दाबावसै आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामदो। आरो लोगोसेयैनो खावलायनो हास्थायदों, गोबां नायगिरि नोंथांमोना जारिमिननि बाथ्राखौ गोबां रोंगौ। दा बेवहाय आंनि बुंनायनि गेजेराव जुदि माबाफोर गोरोन्थि जायोब्ला एबा जारिमिननि बाथ्राखौ बुंनायाव जुदि बहाबाफोर माबाफोर मिस्टेक जानानै दङब्ला नोंथांमोना आंखौ सुद्रायहरगोन, जेन फैबाय थानाय समाव आंबो जेन आरोबाव मोनसे मोजां भिडिअखौ लाबोबावसिननो हायो, जेन जोंनि गेजेराव गोरोन्थिया दाथाथों। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, मिजिंथिदों नोंथांमोना बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैबाय। दे अब्ला बेसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ, प्रेज द लर्ड, जय मसीह, आमेन।